이딜라 마시면 삼들래. Hey guys, khambai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय औ नंगौ अनजनाया खानाय स्ट्रेट खालामबाय बाट दायो जोङो थांगासिनोसो आरो स' नोंथांमोना जुदि अनजनानि लुक्सखौ नायनो गोसोबा माबोरैहाय लुक चेन्ज जाखो माबोरैहाय लुकआ मा होनगोन खानाय जिब्रि जिब्रिनिफ्राय बोरै स्ट्रेट जाखो बेखौ नायनो गोसोब्ला स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै गाइस जों थांगासिनो दायो अनजना गोरा एक्साइटेड ना बेसे गोबाव जाखोमोनलाय नों खानाय स्ट्रेट खामिया बोसोरसे बारबाय बरिया नुखासिगोन दे नोंखौ बेलेग नुलायलायसिगोन मोजां नुगोन नङा नङा गुफुर गावदांदां खानायाबो सिल सिल बाबा सेंग्राफ्रा फाग्ला जाजोबसिगोनलै फाग्ला मय आं मोजां मोनबाय माबानियालै सुकुरालनिया आं नोंखौ गोसो थुबाय आं नोंखौ मोजां मोनबाय नोंथांमोननो दिनैहाय मोनसे गिदिर प्लेटफर्मनि बागै खोन्थागोन बेनो जाहैबाय विन्ज' गेम एप ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना क्रिकेट लुड' ओमफ्राय आरो कल ब्रेक बेफोरखौ गेलेनानैहाय 70+ गेम्सफोर दङ आरो बेयावहाय स' नोंथांमोना बेखौ गेलेनानैहाय देरहानो हागोन 50 लाख रां आरो बे 50 लाख रां देरहानायखौहाय नोंथांमोना इजिलि उइथड्र खालामनो हागोन गावनि पेटिएम इउपिआइ आरो बेंकनि डिटेल्स होनानै नोंथांमोना बेनि थ्रुयैहाय नोंथांमोना उइथड्र खालामनो हागोन आरो लोगोसे बेयावहाय दङ क्रिकेट फुटबल नायनो मोजां मोनग्राफोरा बेयावहाय फेन्टेसि टीम बानायनानैहाय बेफोर रांफोरखौबो देरहानो हागोन आरो लोगोसे दंबावो बे गेमावहाय जायफोर गेमार्स गेलेगोन जायफोर प्लेयार्स गेलेगोन बेफोरो गासैबो माने रियेल प्लेयार्स आरो ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना देरहानोबो इजि जाखागोन विन्ज' स्ट'र बेयावहाय नोंथांमोना फ्रि फायार जिथु डायमन्ड्स दङ बेखौ इन्डियायावहाय नोंथांमोना चिपेस्ट प्राइसआवनो मोनगोन आरो लोगोसे गोबां गिदिर गिदिर ब्रेन्ड्सफोरनि कपनफोरखौबो नोंथांमोना मोननो हागोन बेयावहाय जेरैहाय मिन्ट्रा डमिन'स हटस्टार बेफोरबायदि आरो स' नोंथांमोना फैसाखौबो बाहाय आरो फैसाखौबो सेभ खालाम फैसाखौबो देरहानो नाजा आरोना बे एपजों आरोबाव दंबावो नोंथांमोना जुदि 7 दिनहालागै जुदि सानफ्रोमबो स्पिनारखौ जुदि फिदिंबाय थायोब्ला अब्लाना नोंथांमोना देरहानो हागोन केटिएम आइफन 13 आरो नोंथांमोना देरहानो हागोन रयेल एनफिल्ड स' नोंथांमोना माखौथ' नेबाय थादों आंनि डिसक्रिपसनावहाय लिंकआ दङ स' बेयावहाय थांनानै नोंथांमोना डाउनलड खालाम विन्ज' गेम एपखौ स' थेंक इउ स' माच बेनो जाबाय जोंनि चाइल्डहुड फ्रेन्ड बिकि बेनो खालामगोन आरो आं हेयार स्पाखौ खालामग्रोनोसै बिनि उनावहाय अनजनाया खालामजाबोसै बिराद राफ जाबाय आंनि खानाया आंनिया दायो जाबाय हेयार स्पा खालामनानै खानाया बिराद राफ जादोंमोन आंनिया माने खेबसे खालामनाय लोगो लोगोथ' बरिया जागोन बेबायदिथ' नङा बाट एसे मोजां मोनबाय आरो खर'बो सुवाखैमोन आं ओंखायनो स्प्रे खालामबाय सासे लुदु गेलेगासिनो लुदु Ini. Ya खेलखौ एक नांगौ वै दै सिरि रायबारबाय नों हारिबाय आंनि
आंनिखौ जा आंनिखौ इयावबो हारायना होदो इयावबो हारायना होदो इखायनोथ' कइन्सआ खम जादों आरो आंनिसो नेट पेक नेट पेकआ नेट पेकदो खोथा नङा नङा कइन्सआ आंनि प्रफाइलदो गेलेदो गावबागाव मबाइलदो गेलेनो एप्सफोरखौ नायना लाबाय था आं मबाइलदो गेलेनानै आंखौ हारायना होबाय थादो 50k एबा 100k गेलेनोसै दे बा मालायनि फनदो नाङा सानैया फैग्रोबाय आरो माने दायो जास्ट बै क्रिमखौल' फोनखांनानै खानायखौ आरो माबा होसिगोन आइरनखौबो होसिगोन ओमफ्राय निउट्रेलाइजार ना मा बेखौ फोनसिगोन ओंखायनो एसे गोबाव लागोन नालाय ओंखायनो जोङो दसे बेलेगथिं थांनांसिगोन पानि पुरि जालायनोसैनोलै टेस्टिबासो आं जागोन टेस्टि नंगौना नङा गोथाव हा आं जालालै गय जादोंना आं जों मा जानो नागिरदो बे जाहैबाय थिख्लि फिथा लावदुम फिथा लावदुम फिथा जानो नागिरदो गाइस दायो जोङो इसोरखौ लांनो फैदो आरो बिसोर अरांसिम फैबायनो इसोरखौ लांनो फैदो अनजनाखौ नायनो एक्साइटेड आङो माबोरैहाय नुदों बा नुवाखै उनथिं देखोना होब्रा सिगांथिं मोजां नुबाय नुवाखै खानाया वाव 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 जोंहा रब्रा आखाइ नङा ओइथिं नायब्रा नों मोखांखौ देखाया वाव अनजनानि लुक्सआनो चेन्ज जाबाय नुदोंना डेन्जार नुवाखै दे इयो आरो खानायखौ लोब्बाला इदि माबा जागोन ना नंगौ सिखा जाखौसो Anjana नुवाखै मालाय खानाया देखायब्रा मोखांखौ बा मालाय खानायखौ सिगांथिं लाबो नुस्रायाखै खानायखौ इथिंबो लाबोब्रा इलाय वाव इदिला बासो हामदोलाय बरिया नुदोथ' आखायाबो खानायखौ बाङाय लाबो सिगांथिं गावबा उनथिंल' लायोना इदि लाबोबा एख' नुवाखै जाबाय दा बरिया थेंक इउ बो होना ओमफ्राय थेंक इउ आब' गेमस्रि थेंक इउ आब' गेमस्रि आब' गेमस्रियासो क्रिम बायना होदोंमोन दा नङा मानो बायना होदोंमोन क्रिम इटिप जा अनजनानि निकनेमा इटिप दै इटिप नङानो खुगा थांफ्लांदों दलगाव मोनबाय जोङो दायो फुलकबि आलु ओमफ्राय आरोलाय नाफोरा माथो वाव खानायखौ सिल नुबायलै अनजना सिल खानायखौ खेबसे फोर बिरना होब्रा